आद्रि आद्रि बिराद अन्थाव बाथाव जाबाय नङा होमबा सिबाय मा होननानै बुंदों दिनै मिडिया बिथांमोना सोंदोंमोन हाग्रामा महिलारि सारनाव सोंदोंमोन जे पृथ्वीराज नारायण देब मेचनि बाथ्राखौ लानानै दा बिथाङा होनदों पृथ्वीराज नारायण देब मेचआथ' बिपिएफनि नङा बे बिपिएफजों फैयाखै नङा होमबा खारन बे टिकेटसो बिदोंमोन टिकेटखौ बयबो बिनो हायो नोंबो बिनो हायो आंबो बिनो हायो खिन्थु टिकेटसो बिदोंमोन दा बे हिसाबै बिनि लिस्टखौ होफानाय जादोंमोन बे बाथ्राखौ दिनै स्पष्ट खालामनानै होदों हाग्रामा महिलारि सारा ओमफ्राय माखासे बाथ्रा बुंदों आं खिथागोन ओमफ्राय माबायदि साखाफारा जादों पार्टिया बेखौबो खिथागोन आं दा नोंथांमोना बे सारनि भिडिअखौ ससियेल नायलांखाबानो जाबाय আমার দলত নাই কোনে কৈছে আমার দলত সি টিকেট বিচাৰিছিল হয় টিকেট বিচাৰিছিল সেইটোহে টিকেটটো চবেই বিচাৰিব পাৰে সেইটো কথা কোকৰাঝাৰ লোকসভা হিচাপে আমি 1 নম্বৰ আমাৰ দলৰ কৰ্মী নেতাসকলে বহুত কষ্ট কৰি আছে কাম কৰি আছে সেই হিচাপত ৰিজাল্টটো ভাল আহি আছে অন্ততে আজিৰ দিনত আমাৰ বিশেষ দলে কোকৰাঝাৰ লোকসভাত জিকাটো কাটা কি সমস্যা হৈছে যে হালবাৰীৰ এমচিএল গৰাকী দল ত্যাগ কৰি বেলেগ দল কোন এমচিএল বাক্সিৰাম মুছাৰী কথা কৈছে বাক্সিৰাম মুছাৰী কথা কৈছে তাৰ নাম বাক্সিৰাম হে তাত বাক্সিৰাম মুছাৰীৰ কথা কৈছে এইটোতো আগতে আজিৰ কথা নহয় বাক্সিৰাম মুছাৰী জামবাটো কিমান ভোটত জিতিব আপোনালোক কোন 2 লাখৰ পৰা 3 লাখৰ মাজত ডিফাৰেন্সত আমি 2-3 দুইটোৰ তলত যোৱাকালি কোকৰাঝাৰত সিএম প্ৰগ্ৰাম হৈ নাই চিএম ছাৰে য'তে নাযাওক কিয় কোকৰাঝাৰত যোৱা নাই বঙাইগাঁৱতহে গৈছে বুলি আমি শুনিছোঁ বঙাইগাঁও ইহঁতৰ বৰপেটা লোকসভা হিচাপে কেণ্ডিডেট আছে এতিয়া ইলেকশ্যন আহিছে চিএম ছাৰে য'তে ত'তে যাব সিএম ছাৰে কৈছে 2.5 লাখ ভোটত মিত্ৰজোঁটৰ পাৰ্টীয়ে জয়লাভ কৰিব আমিহে চিএম ছাৰে নিজৰ মিত্ৰজোঁটৰ কথা কোৱা নাই আমাৰ দলটোহে উল্টা কৈছে কোনে আমাক কাৰো সহায় নালাগে কোনো দলৰ সহায় নালাগে কালি একমাত্ৰ কথাটো হ'ল দলগাঁও সমষ্টিৰ MLA MLA আমাৰ দলটো সহায় কৰিব বুলি কৈছে আমি আদৰিছে কিন্তু কোনো দলৰ লগত এনেকুৱা মিত্ৰতা নাই আমাৰ প্ৰমোদ বৰাই কৈ আছে যিজন আপোনালোকৰ প্ৰমোদ বৰাই কি কৈ আছে জানে প্ৰমোদ বৰাই মই 17 বছৰত যিটো কাম কৰিব পৰা নাই সি 4 বছৰত কৰিছে এই কামটো হ'ল কোকৰাঝাৰ টু খাৰিগাঁও যিটো যোৱা ৰাস্তা ডাবল স্পীড ব্ৰেকাৰ মই এই কামটোহে মই 17 বছৰত কৰিব পৰা নাছিল প্ৰমোদ বৰাই কৰিলে ভাল থেংক ইউ ধন্যবাদ আপুনি ৰজাৰ এখন চলাই বুলি কৈছে যোৱাকালি আপুনি ৰজাৰ এখন চলাইছিল বুলি এইটো পাব্লিকহে ক'ব প্ৰমোদ বৰক কৈলে কোনোবা বিশ্বাস কৰিব মই ক'লে কোনোবা বিশ্বাস কৰিব মই এনেকুৱা কাম কৰিছে বুলি কৈ ল'লেতো নহ'ব পাব্লিকহে ক'ব প্ৰমোদ বৰাই কৈ আছে খাম্পা বৰগয়াৰী MCLতে জিতিব পৰা নাই আৰু ইমান ডাঙৰ লোক এইবিলাক পাতে প্ৰমোদ বড়ো আপুনি শেষ 2 মাহ বাকী আছে 2 মাহ পিছত দলে নাথাকিব আমি শুনিছোঁ নৱকৰণীয়া কেণ্ডিডেট দিব দিয়ক আমাৰ কি আছে চবেই খেলিব পাৰে আপুনিও খেলিব পাৰে মেলা মানুহটো नायबाय नङा होमबा लोगोफोर थारैनो बे बिथाङा मिडियाफ्रा सोंदोंमोन सोंनायावहाय हाग्रामा महिलारि सारा बुंदों पृथ्वीराज नारायण देब मेचनि बाथ्रा बिथांनि जेनेखि दावराव दावसि बे समाव टिकेट मोनैनि सिगां गोबां हौ बाथ्रा बुंबाय हौ बाथ्रा बुंनानै बिपिएफनि इमेजखौ गाज्रि खालामनो नागिरबाय बे बाथ्रानि थाखाय जानो हागौ मिडियाफ्रा मिथिनायखाय सोंदोंमोन दा सोंनायाव स्पष्टबाबो जों रोखा खालामनानै होबाय हाग्रामा महिलारि सारा जे पृथ्वीराज नारायण देब मेचआ बिपिएफनि मानसि नङा बियो माने बिजाथि माने टिकेट बिदोंमोन बिथाङा गेलेनाय हिसाबै बे बाथ्राखौ बुंदों खिन्थु थारैनो बिथाङा बिपिएफनि नङा आरो फैबाय थानाय लोकसभा इलेक्सना क'क्राझारनि माने हालोदा माबायदि सोंनायाव बिथाङा नाम्बार 1आव दङ 2 लाखनिफ्राय 3 लाख बे गेजेराव जायखिजाया बे महरखौ मोननानै देरहागोन बेबायदि डिफारेन्सआव आरो खिन्थु बिपिएफखौ दिनै थारिखआव माने जेनहोनो हानाय फेजेननो हानाय कोनो पार्टी जोनोम जायाखै बे बाथ्राया आरो कोनो मोनसे पार्टी जोनोम जायाखै इभेन दिनैबो अहर थाद'नाय गैयै दिनै जानाय लोंनाय उन्दुनाय गारनानैब्लाबो
दिनै पार्टिनि सार्टआव पार्टिखौ देरहागौनि खाथिराव बिथांमोना दिनै खामानि मावगासिनो दङ एबा बिपिएफनि केन्डिडेट खाम्फा बरगयारि सारखौ देरहाहोनायनि खाथिरावहाय बिथांमोना अहर खामानि मावदों बे स्पष्ट जाबाय जोंबो नुदों मानोना दिनै इलेक्सना खाथियावथारसै मानोना जेब्लानाखि खाथियाव फैनाय लोगो लोगो इलेक्सना नोङो डिक्लेयार होगोन अब्लानाखि नोङो केम्पेइन खालामनो मोननाय नङाना माने डिक्लेयारथ' होखाबाय माने कड अफ कन्डाक्ट ओरैनो आं होयोबा प्रब्लेम जालायगोन ना बे मोनसे जायो आरो अनेक बाथ्रा जायो आरोना दा माखासे इलेक्सननि नियमफोर थायो थ' बेनिखायनो बिथांमोना हाग्रामा साराबो मावदों फुरा थामाम खारन माने बे समाव मेंनाय बानाय लोमजानाय गासैखौबो दोनथ'नानैबाबो नोङो पार्टिनि सार्टआव मावनांगौ जानानै फैयो देरहाहोनांगौनि खाथिराव खारन राजनितिकआ नोङो माब्लाबाबो गावनि पार्टिखौ खमना लानो हाखाया इउपिपिएलआबो खमना लानो हाया जों जेनगोन होननानै सोर बुंना लानो हागोन रावबो हाया जों देरहागोन होनना सोर लानो हागोन माने बुंनो हागोन आरो जों देरहागोन होनना बुंनो हायो खिन्थु जों जेनगोन होनना सोर बुंगोन जेनगोन होननाय लोगो लोगो सोर जेनेबा मा होनना बुङो पाब्लिकआव थांनानै मिथिं मेल मिथिं खालामहैगोन रायजोफोर जों जेनसिगोन होननानै सोर बुंनो हागोन सोर मेल मिथिं खालामगोन खालामा स' जों ओंखायनो दा जिखुनु रावबो बुंनो हायाखि इउपिपिएल देरहाथारगोन होननानै जों बुंनो हायाखि इउपिपिएल देरहाथारगोन होननानै माना रायजो राजाफ्रासो मोनसिगोन दा रायजो राजाफ्रासो भटखौ होगोन नालाय आं सासेयानो जुदि आजां गाजांनि भट होनो मोनोथ' बालाय माने आलादा बेथारमोन खिन्थु हाया जे सासेयानो मोनसेल' भट होनो हायो जे बे आरो बाथ्राया थ' बेनिखायनो लोगोफोर बयखौबो आरो रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायबाय आंनि गोरबोनिफ्राय भटआ खाथियाव फैगासिनो दंथारो फैनाय लोगो लोगो राजखान्थि दैदेनगिरि सारमोनहा गोबां बाथ्रा बुङो बे गासिबो सिरियास मेटार नङा जास्ट बेखौ राजखान्थिनि थाखाय बे सारमोनहा बुङो नोंथांमोना सिरियास लानो रोङा आं बे बाथ्राखौ बुंबाय स' बेखिनिखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों आरोखि थेंक इउ